Mane, she is leading. Oh, Baba. He is leading. He is leading us. Not she, he. Eke. He is leading us to tree house. Bubai nama. Bubai नै मौनो नांथारदों. एकदमबारे बोरैबा मोनखादों ओमफ्राय बिनि उनाव फैबाय फैनानै गरायजोंबो दसे रायलायबाय नामखौनो खिथानो रोङा गरायाबो बादल नामा बादल बेबायदि माने जों निउजिलेन्डआव थांनो दरखार गैया आरो बेखौनो निउजिलेन्ड होननानै सानना लादो गोसोआव आं गाबोन चाइनायाव थांगोन Hi friends, welcome to my YouTube channel. जोङो दायो थांगासिनो दं ट्री हाउसआव so भिडिअखौ जोबजासिम नायदो so stay tuned guys. Hi guys, जोङो दायो नै उदालगुरि मोनफैबाय नै बिथां जन बाग्लारिजों आंजों so जोङो दायो थांनोसै ओरै सिगांथिं ओमफ्राय ओरै गलमाजों गावनोसै हाबलांसै Friends, नै जोङो दायो बिथिं गिदिंबाय हरिसिंगा थांनाय लामायाव जोङो थांगासिनो दं Friends, जोंना गें बेंआ नै जोंखौ सिगाङाव फैनानै बेयाव नेनानै दङ नै नायदो जोंनि पार्टी गोजा बियो जोङो गासैबो थांगोन मोनसे डेस्टिनेशनाव Friends, जोङो दायो बिनिफ्राय आवगायजेनबाय यो हले मले Wow! Holy moly guys! जोङो दायो आवगायबाय Okay, so beautiful. Really awesome. Hi guys, जोङो दायो बुटियासां मोनफैबाय दंफाङा नुदोंना so beautiful बेखौनो होनो बुटियासां नायदो भिउखौ so awesome जाय फाराफारि क्लिप लानायफ्रा जासारदों नै so जोङो दायो थांसै ट्री हाउसआव so stay tuned guys Friends, जों नै दायो ब्लेक रिभार मोनफैबाय दायो क्रस खालामगासिनो लोगोफोरनो जोंबो खालामनोसै so नायदो भिडिअखौ न'दे that means black river guys black river खौ जोङो बारनोसै दायो so stay tuned दैखौ बारखांबाय guys जोङो दायो protection not protector welcome to tree house guys hi guys finally जों डेस्टिनेशनाव मोनफैबाय नाय मोनफैबाय जोङो दायो हाबनोसै ओरै finally जों मोनफैबाय दायो एन्ट्रि पास दानबाय नै बेयावनो एन्ट्रि पासखौ दानना लाखांबाय जोङो जों दायो हाबनोसै गेटआ ओरै नै स' मोनफैबाय जोङो हाबनोसै जोङो दायो ओरै नै आरो दङ गेट दं जों हाबबोबाय औ न'आ मोजांथार जोबोद मोजां ट्री हाउसआ बेनो गराया जोंना गरायावथ' गाखोनो हागोन ना हाया जाखो आं जेबो रोङा ओरै नै ट्री हाउसआ मोननै गाइस बे मोनसे आरो नैबे मोनसे गराय दं नै गराय
Don't look like Muda, ya. आयौ माथो सिंजोंसो नायदों मेगना Hey guys, come on. गाखोनायनि ने गाखोनायदों So guys, जों फार्स्टआवनो दायो मारै मोनो ओइ गाखोबाय जोबोद मोजां गोजौनिफ्राय भिउआ नै हाजोआव गाखोनोसै ने औ गाखोगोन थ'दो जों दायो ओरै गाखोनोसै फ्रेन्ड्स बेजोंहाय खारनो नागिरदों रेस नों होनबालाय जों खारनो रोंनाय नङा रेडि रेडि 1 2 3 सागानो होआखै 1 2 3 Yo, my buddy is winner. मारै मोनखो स्टेप मोनसे गाखोबाय फ्रेन्ड्स जोङो खारखोलांबाय सासे मेंनाया जाला जोंथ' नै पेटलाया मेंनाया जाथारला पेटला मेंबायना मेंजोब्बाय बारे मेङाखै मेंहांदों नै मेंहांदों ने जोबोद मेंबाय आंबो औ मा दै जालायखो बेलाय हले मले असम सयमाजिं बाला गोरान गोजा नाथाय दैया हले फिसा बै गेजेरावनो मादै मोनखो फैनानै गोजोननाय मोनदों जायगाफोरखौ दासो जागासिनो दं आरो बानायगासिनो दं एबार जाजोबबा बे अरियानसिम गाहायथिंफ्रा मोजां नुयो भिउआ बिथिं ने गाइस नै बियो नै स्पाइडारमेननि जालि बेमा जालि होनांसिगोन नै बेयो नै बेमा जालि माख्रानि मेंबाय फ्रेन्ड्स जोङो दायो ओंखारलांफिननोसै ओरै ओंखारगासिनो नै स' आंबो ओंखारलांसै स्टे टिउन गाइस लामा देखायग्रायाबो थाबोलाबा लामा देखायग्राया जोंना लामा देखायग्रायानो थाबोना आन्दायहोदों जोंखौ आन्दायबोदोंब्रा गोदाव सोराव मोनफैबाय होमबाबो फाइनालि जायो जोङो रेस्टुरेन्टआव हाबनोसै माबायदि नै नायदो ओरै नै औ जों दायो गाखोनोसै ट्रि हाउसआव माने दंफांनि न'आव Oh my god wow जोबोद बरिया गाखोबावनोसै yeah wow खोमसि मोनबाय गाखोदों जोङो दायो खर'आव नांगोन नामा मोनफैबाय गोजौआवहाय रुमाव स' रुमा नै गाइस फ्रेन्ड्स नोंथांमोना थाफैनो हागोन बेयावहाय बेयाव थाफैनो हागोन नोरै wow so beautiful friends नै जोबोद समायना wow so beautiful बे मोजां बार नाङो माथो ना गाइस दायो ट्रि हाउस गोजौआव दं रुमा ओरै मोनसे दं आरो ओरै मोनसे दं मोननै गाखोबोबाय नोंसोरबो दे निस्सय गाखोमारबाय गासिबो जोबोद मोजां बार नांदों मादि मोनदों गोजौआव मोजां ने नाथाय नोंखौ मोजाङै गसंजाजोबाखै बायदि नुदों आङो एसे गोजौ ना मानसिया नांथादों माने ने दे बरिया जाबाय बेवहाय गराय राइडबो खालामनो हागोन फ्रेन्ड्स बेवहाय नै सासे गाखोदों खारगोनलै खारगोन
Hi. Hello guys. Hi guys. Hello. बिथांखौ सिनायखादों ना? बिथाङानो जाबाय पेटला। नुबाय थाखायो आंनि भिडिअ'आव सम प्र पाबजि प्लेयार। प्र नंला डेट जाबाय जोंना पाबजिया। डेट जाबाय। स' होमबाबो प्रुआ नाम दं दासिमाव। दा जिखुनु जाला दायो नोङो बेबायदि मोजां जायगायाव फैना माबायदि मोनदों गोसोखौ? स्टार्टिंआव हाबफैनायावथ' टिकेट काउन्टारखौनो नुनानै आंनि फोदैखाय आं डिसकाउन्टसो खालामगोन सानदोंमोन फ्रियाव हाबनो मोनगोन होननानै। काउन्टारा माने फोदैखाय? फोदैखाय। ओमफ्राय बिनि उनाव जेब्ला हाबफैयो गेटआनो आंनि खर'आव नांबाय। बिराद बुबाय नामा? बुबाय नै बावनो नांथारदों। एकदमबारे बोरैबा मोनखादों ओमफ्राय बिनि उनाव फैनानै गरायजोंबो दसे रायलायबाय नामखौनो खिथानो रोङा गरायाबो। बादोल नामा बादोल। ओमफ्राय हाजोआव गाखोबाय दरथाम हाजो गाखोबाय जों बिराद गोजौ बिराद मेंबाय गुलुब मावलायदों आमाय थुथुलानो मावख्रुबजोबदों हेपे जालायनाय बिनि उनाव फैफिनबाय फैनानै जोङो दसे जिरायनानै जोङो दंफाङाव गाखोबाय आथिङानो थोर मावजोब्बाय आंना खमफिबाय आंहा माने दंफां गाखोनाय हुदा गैया उन्दैयावबो आं बिदि खावलायाव गैखायामोन दंफां सायावहाय औ खालि बे थिंख्लांखौ खुबैनानै जायोमोन आरो बेल'सोमोन औ ओमफ्राय आं बिराद गोजोनदों बिराद मोजां जायगाया ओमफ्राय समायना जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि माने जों निउजिलेण्डआव थांनो दरखार गैया आरो बेखौनो निउजिलेण्ड होननानै सानना लादो गोसोआव इसिबां इनभेस्ट खालामनो दरखार गैला आरो बेनो बिराद गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच फैबाय बादिया आंखौ लाबोबाय बादि नोंबो माबाफोर बुंगोन नामा बुंखाजोब्बाय बादियानो नोंनि फिलिंसखौ बुंदो बेयाव फैनानै माबायदि मोनदों मोजाङानो ने very happy थेंक इउ स' माच जोंखौ लाबोनायनि थाखाय बिथाङानो जोंखौ लाबोदों बेयावहाय आंखौ बिसोर गेलेगासिनो लाबोदों माने बिनि सायाव बि ना जेरै माने शी इज लिडिं माबा he is leading us not she he एके he is leading us to tree house we are very happy like a honeybee जोंखौ बेयाव लाबोबाय बिथाङा बेनिखायनो थेंक इउ स' माच बिथांनिसिम जोंखौ बेयाव लिड खालामना लाबोनायनि थाखाय स' दायो जोङो ओंखारलांसै दसेनि उनाव स' भिडिअखौ स्टे टिउन खालाम आरो माबाफोर होनगोन नामा जोबनायनि बिराद मेंबाय आं रायलायनो गोसो गैला आं गाबोन चाइनायाव थांगोन चाइनायाव औ स' गाबोन चाइनानि भिडिअखौ नायनोबा आंखौ नागिरबानो जाबाय बिथांखौ नागिरदो चाइनानि भिडिअ नायनोबा स' आं गाबोन चाइनायाव थांगोन हेलिकप्टारा बैयाव बाखादों जोंना खाथियावनोखा औ ओमफ्राय जों बिदिनो थांसिगोन आरो आंखौ लांफानाय नङा नामा थांनायाव एसे प्रब्लेम जागोन जायगायानो गैला नालाय जों साब्रैल'सो नोंसोर साब्रैल'सो थांसिगोन आरो जोबोद दुखुनांथाव आंखौ लांफालानो बियो चाइनायाव थांबा हेलिकप्टारा जायगा थोआ होनदों स' नायनोसै बिनि चाइनायाव थांनाय भिडिअखौ आंबो नायनोसै गाहायनिफ्राय गोजौजों थांनायखौ स' स्टे टिउन गाइस बाय गाइस लाभ इउ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबाय थागोन बाय नै ट्रि हाउसआव गाखोदों आं नैबेयावबो फिसा बनायनो नागिरगासिनो रेस्ट हाउस ओरै नाय ओरै रेस्टुरेन्ट दं नैबे रेस्टुरेन्ट आरो ओरै नायोबा ओरै नुनो मोनगोन नै ओरै नुगोन हाजो ओरै हाजो नांखाबाय फ्रेन्ड्स स' नोंथांमोनाबो भिजिट खालामफैनो हागोन जोबोद मोजां समायना आरो ओरै सिगांथिं नायदो नै सिगांथिं नैबेनो ट्रि हाउस दंफांनि आरो बिनि सिगाङाव ओइथिं मोनसे दंबावो रेस्ट हाउस माने बेयावहाय मा जानो गोसो बेयाव अर्डार खालामना बेयाव जानो हागोन ओमफ्राय ओरै मेन गेटआ इथिं थाबाय जोंना रेस्टुरेन्टआ बेनो ओरैबो दङ नोंथांमोना बिथिंबो चिल खालामनो हागोन आरोना ओरै नायदो नै फुख्रि हाजो गाइस बेफोरनो अर्गानिक टि गार्डेन अर्गानिक बेफोरो जोबोद डिमान्ड दं बिथांनि टि गार्डेना अर्गानिक गोजा नै ओरैबो नायनै बे अर्गानिक टि गार्डेन आरो बेजों लोगोसे गोबां आबादफोर दंफायो सिङाव गाइस गोबां गुबुन आबाद दङ आरो फिसारि दं नै फुख्रि दं जोङो दायो बिनिफ्राय ओंखारलांनोसै फ्रेन्ड्स बारजुमहैनोसै माहा बारजुमहैनाय जायो जों थांनोसै पार्टिया जोंना आवगायजोब्बाय नै दायो आंबो आवगायनोसै स' स्टे टिउन गाइस स' गाइस जोङो दायो ओंखारलांनोसै मेन गेटआ बेनो जों ओंखारलांनोसै
जोंना पेटलाया दै लोंनायाव मुखुब नै ओंखारलांसै फैदो ओंखारबोबाय नांबावगोन दै बादि नांबावगोन मोजाङै नोंनि बे खाफालाव नांनायखौ आङो मा गोसोखांदों मिथिगौ ना बै सोरगोफुरियाव जे अन्थाइयावहाय थब्ल'नानै नांदोंमोन ना बेखौ गोसोखांदों आं दहाय जोङो थांनोसै रेडि जाजोब्बाय थांनो गासिबो नै ओरै जोंहा बादियाबो रेडि जाबाय आरो ओरै बे ट्रि हाउसखौ बाय ट्रि हाउस बाय टाटा जों थांनोसै